खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ सासे बर' सुबुंनि खाफाला गेवदों। बर'नि फिसा लटारियाव 45 लाखनि गारि मोननो हादों। 100 रांनि लटारियावनो बर'नि फिसा जनार्दन बर'आ 45 लाखनि गारि मोननो हादों। मख'नो गोनांदि बरपेटा हौलीनि राज फुजा एबा मेलाजों लोब्बा लाखिनानै लटारि खेला होनायाव जनार्दन बर'आ गिबि बान्थाखौ मोननो हायो। फुजा कमिटिनि लटारि खेलायाव गिबि बान्था हिसाबै दंमोन 45 लाखनि ODA4। बे गिबि बान्थाखौ सा गुवाहाटीनि बर' फिसा जनार्दन बर'आ मोननो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जनार्दन बर'आ आसाम पुलिसनि सासे मावसुमा। चिरां जिल्ला एबसुआ जिल्ला बेंगिरिनिसिम गोसोखांलाय गथायदों। चिरां जिल्ला एबसुआ चिरांनि दाब दाब जायगायाव थानाय लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरखौ गोख्रों नोजोर लाखिनो चिरां जिल्ला बेंगिरिनिसिम गोसोखांलाय गथायदों। चिरांनि पिकनिक स्पटफोरनि मुं फारियै मोनाबिलि पिकनिक स्पट एन्ड इक' टुरिज्म, निज्ला पिकनिक स्पट, सानराइजिं पिकनिक स्पट, लावथि पिकनिक स्पट, आइ पुवालि पिकनिक स्पट, भुमेश्वर पिकनिक स्पट एन्ड इक' टुरिज्म, आइ ब्रिज पिकनिक स्पट, रानी गाथोन पिकनिक स्पट आरो कालामाटी इक' टुरिज्म एन्ड पिकनिक स्पट। लियनेल मेसिनि दैदेननाय आर्जेन्टिनानि हानजाया जेनदों। सोलिबाय थानाय फिफा वर्ल्ड काप 2022 आर्जेन्टिनानि हानजाया खम रेंक एबा लवारिं हानजानि आखायाव जेननाया फुटबल अनसायगिरिफोरनि गोसोआव दुखु लाबोदों। बुहुमनि मुंदांखा फुटबलार सुपारस्टार लियनेल मेसिनि दैदेननाय आर्जेन्टिनानि हानजाया साउदी आराबिया हानजानि हेंथायै गेलेनायाव साउदी आराबियानि आखायाव 1-2 गलनि फारागथियाव जेनो। बे बाराव सेंग्राया सिख्लाखौ नङा, 4 सिख्लाफोरा सासे सेंग्राखौ जिनाहारि खालामदों। सासे सेंग्राखौ 4 सिख्लाफोरा लांखारनानै जिनाहारि खालामो। हरनि समाव गंसे गुफुर गाबनि गारियाव फैनाय 4 सिख्लाफोरा सासे हारसिं थाबायलांबाय थानाय सेंग्रानि खाथियाव गारिखौ लाखिनानै सेंग्राखौ लांखारो। लांखारनानै सेंग्राखौ आथिं आखाइ खाग्रबनानै निसा दौनानै 4 सिख्लाफोरा जिनाहारि खालामनायनि अजद दैखांदों। सासे सेंग्राया जिनाहारि खालामना सिख्लाफोरा सोरांसि समाव फुंनि 3 रिंगासो समाव सेंग्राखौ लामायाव गारना गालाङो। गंसे कम्पानियाव खामानि मावना न'फारसे थांबाय थानाय समावनो 4 सिख्लाफोरा बे मुगैथाव हाबाखौ मावो। बे जाथायनि सायाव सेंग्राया पुलिस थानायाव एफआइआर थिसनो। बावैसो सान सिगां बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया नागपुराव RSSनि दैदेनगिरिखौ लोगो हमना दैदेनगिरिफोरजों जिरायनाय आरो आथिं हमना खुलुमनाय फट'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव फिन गांसे सावगारिया भाइरेल जादों। गोदान दिल्लीयाव हाग्रामाजों लोगोसे आसाम पुलिसनि मस्ट वान्टेड मृदु पवन निय'गखौ गांसे सावगारियाव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोलाव समनिफ्रायनो पुलिसनि वान्टेडनि फारिलाइयाव दंमोन 2 नम्बरी खामानिनि मास्टारमाइन्ड मृदु पवन निय'गआ। ससियेल मिडियायाव हाग्रामा आरो मृदु पवन निय'गनि बे सावगारिया गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों। बिटिआरआव बिसायख'थिनि दुंहाव बार बाराखैब्लाबो बिसायख'थि बायदि बार बारनायखौ नुनो मोनो। बिसायख'थिनि सम नङाब्लाबो गुबुन मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव हाबफैनाय, दोलो नागारनाय, दोलोनि जयनिं हाबाफारि खुंनाय नुनो मोनो। बेबादिनो उदालगुरि जिल्लानि अदलाफि CDCनि सिङाव थानाय फेरगाव गामियाव मैया आसामनि बारग' मन्थ्रि रिहन दैमारिनि नुजाथिनायाव गासै गं 30 नखरसुआ बिप दोलोआव हाबफैयो। हाबफैनाय सुबुंफोरखौ बिप दोलोआ बरायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।